টিউমার বেমার মানজাগৈ বিসিপুরি অমনি মিশাল কুমার রিয়াং তালুই খাসা কাখা থঙ্গারক লাইজাক গঙ্গানगर पुइला बेरें साखाम नकबाय खबजाक एडिसि विलेजनि तान्तेया साम्बु गामियाव दंनाय बोमानि मुं साइन्दारुं रियां बोफानि मुं उत्तम कुमार रियां खरकसा सामुं दाङै जाजानाय बरक बसा थंगारक लाय दंमाबाय दाबुक यागो रां पैसा गरि ओंगै पियाल' लायजाक बसानो अमहायके थंगारक लायमानगै खा खामजागोतै अमहायके थंगारक बसा लाय दंमाबाय रां आजिना जरा मानिया ओंजाजाक दाबुक बसानि ककना साना थांथनाय साखा रां सलक नावै आसामनि माकुन्दा साखाम नगद लांखा आरो निसिमि सिलचल रांदि हनै साजागो साखाम नायनाय डक्टर वाय आबनि उलो कैंसर हस्पिटल tlangmani ulo tumor bemar manjago hनै साजाखा बसा बहक साजाखे राखसावै लेंगै थांगो हनै साखा बफा सामुं ताङै चाजानाय ओंमाबाय दाबुक तिब्रा हामख्राय बेटेकनि मन्त्रि मेबार कुमार जमातियानि थानि चुबाचु सानखा बनक खायरगै बसानि बागै खायरगै चुबाचु ख्लायनानि बागै तै जत खा गाहाम हामजागमा गोनां बरकनो चुबाचु ख्लायना बागै कयमुं नारुखा बैंक एकाउन्ट नम्बर 811701001904 IFC code UTBI 0RRBTGB त्रिपुरा ग्रामीण बैंक ककतुक नम्बर 6033059034 सर आंखै तो लांखा माने बयदानै पैसा कराव नावै पैसा हावलात नावै माकुन्दा हस्पिटाल थांगा आसामाव पैसा थांगा थांमानि यागो लोगो सावबा ऑपरेशन खायना नांनाय सिलचर थांदिन साव ओंखाय चंखे साखा पैसा खरै खरै बाहायके चं सिलचर बाहायके थांमानाय चं थैफोन अर सेमा थैसिनायनि साखा तारपरे ऑपरेशन थिएटर लांखा लांमान परे चंले खायमान दिया नि साव ओंखाय चं बर थांना नांनाय ओंखाय साव आगरतला कैंसर हस्पिटाल लांदिन साव बप्ते रोगी रहिन सामेबो ब्रावखे साव सर अबखे ट्यूमर नि साव सर अब दाती अब किडनी दुईटा किडनी न को जाम थांखांखे अब दाती बानसेलि आनि साव सर अब तो चंग तो साइमेया बाहायके ओंखा ओंसारमे मनि बिसा हकरा दे आने हमसाला हकरा न आगे रगो रंग रगो याखो पपरि रेखा सर पपरि रेखा बना आगे स्कुल लगो स्कुल ताबुक से 4 बছর काना नाय तंखा सर 5 বছর काय परे माने तो बाहायके ताबुक परे मै को काउ आसुक मै को स्कुल तो रहमै सर एमने बसा खामिया माने बोसोर बालखा सा खामियां माने सर प्राय 2.5 मास काय तंखा सर नैने बसा खरक बोसो बसा कनै गाव बुरै मासा चला मासा अबके हकरा अबके चिकन बुरै बप्ते सामो रखा खाय जानो काम बता मलखाय ओको दिन मजुरी माखलायो सर yang maklay angke tabuk to yang cirai bante tangka kambu thangmaya sir angke tabuk oro tongman bukra songoro se kisa juba bang hel bai se matong sio sir nga tabuni ni bakra samo suai malia ya bang maya bram bui lockdown samoyo bai hospital bu bang bu sia yang thanan bu sia si phono sir bai ke paisa khori kore angke bai ke jong thangmanai takhu o kamini je tabukni IPD BJP kathawi hapang khalajak bereno lokoro bokha tongtholajak je महाराजा वीर विक्रम ने मुंगै एयारपोर्ट दं लायखा काबंमा तिब्रासानि बागै हामग्रायफोर खायदों ओंखाय नों ताबुक नों कायसा तिब्रासा नों नैनि तिब्रासा अ हास्तेनि आसायमानि नों हास्तेनि तिब्रासानि ओंगै नों सरकारि एखाबा हापांना बबो हायने कग्र कसारना मुसुन नों सर अबखे तो आं ताबुक तो माने बय सायमानो चिनि तिब्रासानि तरफ थेके बो माने ताबुक चिनि हाबु बाग्रान बागै मियाबो माहेके पालक लायखा अबन बागै आं बहुत आनबखान बागै बनो हामबाया फारो किन्तु फियाबा आं बुनो गुबै काउ तिप्रा फनंथु जदु तो चिनि ट्राइबल नि फनंथु चिनि चैनल माध्यमनि बागै ओंखाय आं चंखा जे आन पैसा खरै करेखा आन थाने ते बुरदि से पाइखा ओंखाय बय थाने जत्त पाब्लिक नि बरगनो माने बय जुबा थुं ने आं बो जत्तनो आं बखा आशा खालायो आन बुसाला जे बिमार मानजाक तंमानि अबनो जाते जत्त माने बय लाख लाखे से माया फनो माने बय जे याक जुमासिन बागै आनि बुखाना रा माने लामा फयावगे फुनुना बागै जत्त आं आनि ट्राइबल नि बरगनो चिनि हानि बरगनो जत्तनो किसा आं जत्त माने बावनो जुबानान सायनो तास नैनि जानाय दाबु लागमारा रखरतानि रग कोनो असुबिदा दं ना बुरिर बहर सासा बहक साखांके हरो मासे माथुया सर लेंगिर थांबो लेंगो थांगो पूरा रांमा दब बै थांगो ओंखाय yang बैसाव yang tlangdi हस्पिटाल आरो tlangdi के ओजा बुनाय फायदि दाम खायदिनि साव ओंखाय बाहायके
नायफाय फुनो पैसा खरै खरै के बाहाय केसे जों लांमानाय सार नों अ गामिनि लिडार या खायबा नेता राव बायनालाय मालाय रक्षा सालायगा जे नगर बराव मदे मदे बरावबो साव माने बहाय बाहाय के लांनाय बो जागात लांनाय के जों बुबां तो खाली हॉस्पिटल लांग दिहिन तो सानाय सार के जों मेन बरक जे नंगनि बरक अरक किसा मिसा पैसा खरै तंके सेत लांमानाय बिले के बयबो फाय अमवाइट लांनाय ओमहाय खायमिया के तो जों बाहाय के लांमानाय सार चिनी हग्रा मेंबर कुमार जमातिया ट्राइबल वारफारनि अबनो आं कहरो सार আপনি ন আনি বুসালেন তরফ থেকে আং যে সাপন্থান বুসালান বো অবসানি আনি রাংলাংমা বনো নং যে সাগর যা তংফনানি অফিস তংফনি নগ তংফন নুন আং कहरो सार আনি বুসালানো বানচিরিনা বাগে সাও যদি সে আমনি ফাইমে আমফনো আনি যে এলাকানি চেয়ারম্যান মেম্বার যারা যে নেতা রং ফনো কইহরে যাতে আনি বুসালানো বানচিরিন বাগে আং সার আমনি নিনি याफुं रम कहरो सार अबनो आसुक आनी आसामुं ख्लायो सार आं ते बाहायके लामा खायनानै आं कुनो जाब मैया सार अबनो लामा नि पैसाका नायनाय दि सार आनि बुसालाबो बाहायके अवस्था आंखा माकाबो मकल मुक्ते माकाबो सार एक थैखांके अब प्राय 4 बছর काना नाय तंहा बिनि साक बाहारावले बुसारावले बिनि समले जतो हिमबाय काहामके तो आन बुसालाले बहक तर सामाने से हलं हायके से रागे तो सार अबनो आं आपनिनो निन याकुं याफां रमे आं करहो सार प्लीज आं नोंनो सार आनि बुसालानो किसा बानचिरि दि सार ओम बागे निन बु काहाम थं सार आनि बुसालानो बानचिरि दि निनि तरफ थके बा आनि बुखाने तरफ थके आपनिनो हामबाय याफारो सार आमनिनो काहाम खें थं आनि बुसालानो किसा वानसक दि सार आं नाम स्रां जाति चैनल जे नाय तंबायनाय बरं नबो आं कहरो आं बरं नबो खुलुमो आनि तरफ थेके आनि बुसालान तरफ थेके आनि परिवार तरफ थेके नावबो किसा नाहार दि सार आपनि संनोबो आं बहुत कहरो नां बगन आं काहाम वानसरो सार आमनि सं फायान नगो सपायखा आं बहुत आं बुखा शांति मांखा नां न माहेके बय जिनजालाखे क्लाय तंनाय रावनो नाव बयनो मकलो मन फुनुगमा बागै अम बागै आं काहाम मोनना आशा ख्लायो सार नाव जे जागा तंफनो नाव बय सार सुनारो संनि बागै आं बुखा हामबाया